खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 23 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 5 कार्तिक दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोबां सोलायनाय लानानै फैदों। मोजां मोननाय, केरियार आरो रांनि बेलायाव गोबां खाबु मोननो हागौ। बेफोर गोरोबलायनायफोरखौ मोजां नोजोरजों आजावना ला। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। साना गलाय-गथाय जागोन। गोसोआव जेबो थिरांथा लानो नाङा, नङाब्ला नों पस्थायगोन। जिउनि लोगोरिजों माखासे फारागथि थानो हागौ, नाथाय अननायआ थाबाय थागोन। नोंथाङा गावनि अनजालुजों गोसोखांथाव बुब्लिफोर हगारगोन। फरायसाफोरा खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। गोदान फालांगि जागायजेननायनि बेनो थि सम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गलाब गाब। मिथुन राशि। दिनै जिउआव समानथि आरो गावखौ जोथोन लानायखौ गोनांथि हो। जौगानाय आरो जाफुंसारनायनि खाबुफोरखौ ला। गावखौनो फोथाय आरो नोंथाङा जायखिजाया जेंनाजों गोरलैयै मोगा-मोगि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोदान खाबुफोर आरो सोलायनायफोरनि थाखाय थियारि जा। गावारि आरो जिउ राहायारि जिउनि गेजेराव मोनसे गोरोबथि सोरजिनांगौ। जिउ राहा जौगानाय, गोसोआरि बुजिलायनाय आरो राङारि दिदोमथिनि सायाव नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। साना गोथार जागोन। जायखिजाया खामानियाव जाफुंसार जानायाव गोसोआ गोजोनगोन। नखरजों लोगोसे मोजां खामानिफोराव बाहागो लागोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइनि खाबुफोर बेखेवगोन। बायजो हादोरारि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। मोजां मोनज्लायनाय जिउआ दिनै रमान्टिक जागोन। जुदि नोंथाङा लुबैयो दि जिनिसआ नोंथांनि लामायाव थांनांगौ, अब्ला गुबुननि बाथ्राखौ खोनासंनायनि अनगायै नोंथांनि गोसोआ नोंथांनो जेखौ बुङो बेखौनो खालाम। माखासे थागिबिफोरा गोदान साख्रिजों गोरोबनो थाखाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। नखरारि जिउआ दिनै गोजोनथाव जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोर लानानै साननि जागायजेननाय। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। राङारि लेनदेनाव सांग्रां जा, नङाब्ला खहा जानो हागौ। गारि सालायनाय समाव जोथोन ला। हरखाब रांखान्थियारि मुलाम्फाया सुखु लाबोगोन, नाथाय लोगोजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै खामानिनि बेलायाव माखासे जेंनाफोरखौ नोंथाङा थाबैनो सुस्रांनो गोनां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआ नर्मेल जागोन। केरियारनि बेलायाव नोंथाङा गावनि खामानिखौ
थि राहाजों खालामनायाव जेबो हेंथा जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांजों बिसोरनि थाखाय मावनाय गासैबो मोजां हाबाखौ बाख्नायनायनि मुडआव थागोन। माखासे सुबुंफोरा खम बेसेनाव सम्पथि बायनो हायो। मावख'नि खामानिया नोंथांखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। माखासे थागिबिफोरा सानखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। फरायसाफोरा बांसिन खस्थ' खालामनांगोन, बेनिखायनो फरायनायाव गोसो हो। जुदि बबेबा मावख'नि प्रजेक्टआ थाबथानानै दं, अब्ला दा बेखौ फोजोबनायनि सम जाबाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा बन्द जानाय रांखौ मोननो हागोन। साख्रि मावनाय माखासे सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय सप्ताया मोजां जागोन। मोजां मोनग्राजों गोसो गुदुं सम बारहोनो हानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। साना मुलाम्फा गोनां जागोन। सम्पथिनि नांज्लायनायाव देरहासारनो हायो। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। खामानि थिलियाव रावनिबो सायाव बांद्राय फोथायनो नाङा। फिसा फालांगिरिफोरा लुबैनाय बादि मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआ थुलुंगाखां होगोन। दिनै नोंथाङा मोनसे गिदिर थिरांथा लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।